खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 नभेम्बर 2024 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ गोरलैयैनो मावफुंनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। आयाबो बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ दिनै मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोबां जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो हेंथाबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै मावफुंजायाबो जानो हागौ। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननायबो फैनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव हेंथा मोननानै गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। अब्लाबो नाथाय गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। समाजावबो दिनै मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन।
कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावलांनाय खामानिफोरखौ दिनै मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव मान बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो बांनो हागौ समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां देहाया मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानैबो हागौ मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै सानै हयै मावनांगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन
गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन मोननो गोनांथारखौबो दिनै मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों